नादांगिरि हाजो तथा नन्दनगिरि हाजोआव आबौ नारजां बोराय आरो आबै नारजां बुरि आफा राजा सोरां आरो बिमा बिश्वहरि बे आफा गणेश बे हाजोआव जों मोनथिनो हायै समनिफ्रायनो बेवहाय फुजा सोलिबाय थादों आरो बेवहाय जाय सुबुंफोरा फैनानै फुजा खालामो बिनि गोसोआव सान्थि फैयो आरो आंबो बे मन्दिराव फ्राय बोसोराव खनसेब्लाबो फैयो आरो फैनानै जेला आबै आबौ आइ आफाफोरखौ गाबज्रिनानै जेला गोसोनि साननायखौ जाफुंनो थाखाय जोङो आर'ज गाबो फ्राय गोसोखौ सान्थि मोनो बेनि थाखाय जोङो बेवहाय बोसोरै फैबाय थायो बिनि दिनैनि साननि अनगायैबो जे बोसोर गोदान बैसागु बोथोर बैसाग मासावबो जे बाहाय दलै नोगोरैनो खुंफुङो आइ आफा रायजो राजाफ्राबो फैयो नामा होमबा औ बे माने बिनि मुल फुजाया बैसागनि पहिला बैसागाव एकदम गाजा गोमजायै बेवहाय खुनु जाथि धर्म खुनु फाराग लाखियालासिनो मानसि हिसाबै मानब हिसाबै बेवहाय नुजाफैनानै गावनि गोसोनि हास्थायनायखौ गावनि गोसोनि लुबैनायखौ बिख'फैयो बेवहाय आरो बयबो गावनि गोसोनि जाफुंसारनायखौ बयबो माने खोन्थाना लायो जाफुंसारो होननानै मोनसे बिसास दङ आरो जुदि बेहाय नारजां बोराय आरो नारजां बुरि जों जे सल'बाथा जों खोनाबोबाय थादों बेहाय बे सल'बाथाखौ सारा एसे मिथियो नामा सल'बाथायाथ' गोदो गोदायनिफ्राय सोलिबोबाय थानाय थारमाने जायखौ जोङो आबौ बोराय आरो आबै जों जायखौ बुंदों बे जाहैबाय जोंनि बाथौ बोराय आरो बाथौ बुरि जाय माने प्रिथिबिखौ सृष्टि खालामदों बिसोरनि माने गोबां रुप बहुरुपि दा बे गोबां रुप हिसाबै बे हाजोआवबो बे जोंनि सृष्टि सोरजिगिरिया बेवहाय बोराय आरो बुरै महरै फरेस्ट इनफटेक फै नोंथांमोना जोंनि गलायाव बेयावहाय लेपटप डेस्कटप प्रिन्टार स्केनार खम बेसेनावनो मोनो आरो बेयावहाय कम्पिउटार फाहामनाय जायो ইয়াতে আপোনাৰ কম্পিউটাৰ লেপটপ ডেস্কটপ প্ৰিণ্টাৰ আপোনাৰ কম্পিউটাৰ যদি কিবা প্ৰব্লেম হয় আপোনাৰ সলভ হ'ব এই দোকানখনৰ যোগেদি আমাৰ ৰাইজৰ বহু সুবিধা হ'ব গুৱাহাটীলৈ যাব নালাগে আপোনালোকৰ যদি কিবা লেপটপ বা কম্পিউটাৰ প্ৰব্লেম হয় প্ৰিণ্টাৰ প্ৰব্লেম হয় আপোনালোকে ইয়াতে আনক ইয়াতে আপোনালোকৰ প্ৰব্লেম সলভ হ'ব আৰু যিকোনো বস্তু আপুনি কম দামতে পাব পাৰিব গড়েশ্বৰ বাক্সা শৰণীয়া প্লাজা অপজিট ইউকো বেংক গড়েশ্বৰ